खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। समाजनि हाबा मावनो थाखाय गोसो थुलुंगाखांगोन, दसेबो ओरैनो थानो गोसो जानाय नङा। वृष राशि, नोंथांनि आखायाव थाखानाय रांखावरिफोरा जामलांगोन, नांगौ मुवाफोरा जोबनाय नङा। मिथुन राशि, नोंथांनि आसा खालामनाय सिमाङा फेलें थांगोन, दुखु दाहानि सान जागोन। कर्कट राशि, न'खराव हौवा हाबा जायालासे थानाय दंब्ला हिनजाव मोननायनि आसा दं, खुसिनि सान। सिंह राशि, नोंथाङा माबा मोनसे मोनगोननि आसा दं, रंजा खुसिनि सान जागोन। कन्या राशि, देहायाव हरखाब सानाय सुनाय सोमजिनो हागौ, बायजोआव ओंखारोब्ला जेंना सोमजिगोन। तुला राशि, जेरावखि थाङा नोंथाङा सुथुरखौ लोगो मोननो हागौ, गोसोखौ असान्थि मोनबाय थागोन। वृश्चिक राशि, गावनि जिउनि थाखाय बायदि मोजां खाबु मोननो हागौ, गोजौ फारसे दावगालांनो हागोन। धनु राशि, नोंथाङा गावनि मोनखानाय खाबुखौ खोमाना लाफिननांगोन, गावखौ लाना जिंगासिबाय थागोन। मकर राशि, नोंथाङा सोरखौबा फसायखुमाना थानो हागौ, गोसोआ उसुखुथु जाबाय थागोन। कुम्भ राशि, समाजनि जोबोद गिदिर गोरोन्थि मावफ्लांनो हागौ, गिदिर साजा मोननो गिखांनाय फैगोन। आरो मीन राशि, नोंथाङा बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिना लानो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।